खुलुमबाय बयनिसिमबो बिआर ब्लगनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय आरो आसा खालामदों गासिबो मोजाङैनो दङ होननानै। दा 10:30 जाबाय फुंनि। बिनिफ्राय दिनैनि ब्लगखौ आं स्टार्ट खालामनोसै। किटचेनाव फैलायबाय आङो। बे आधा मोनबाय आरो जाना थांबाय हासबेन्डआ। मबाइला मा जाबाय थादोंथाय। बे माने फुङाव ओंख्रि जानो बायो, बेनिफ्राय आं दा ओंख्रि संनो नागिरदों सानजौफुनि जोंनि थाखाय। बेथ' जानानै थांबाय। दिनै सबाइ ओंख्रि संनो नागिरदों आङो, माने रुनानै लाखाबाय। बिनिफ्राय दुगैथ'नायबो जायाखै आरो दा मोनजोबनानैसो दुगैनोसै। मोनजोबनाय माने मोनखांजोब्बायानो। दा ओंख्रिखौसो बाबुनि थाखाय माने सबाइ ओंख्रि संदों। बाबुनि थाखाय माने बाबुआ जोंहा जानो मोजां मोनो। जोंबो मोजां मोनो आरो मोननाया। बिनिफ्राय बाबुआ जानो होनबाय थानायखाय बाबुनि थाखाय संनाय जाहैबाय आरो जों बयबो जाखागोन। बेदराव दै होनानै दा एसे माने रानहोनोसै एसे माने मस्लाफोरा बेदराव हाबनाय बिसा। बिनिफ्राय आं दुगैहैग्रोनोसै। माने आं मोनखांनासो दुगै होनना सानदोंमोन, ओमफ्राय नेबाय थानो बाबाय आङो। माने दुगैयाखै माने थालला मोनाना, स्र' जानाय मोना। दुगैखांनानै साखिबो होबाय आङो। बेदरखौ नायनोसै आङो नै गोदौगासिनो। अरखौ खम होदो नालाय माने रानाखै आरो थाबनो। बे सबाइखौ होनोसै आङो। बेयो माने चिकेना ब्रयलार। आं ब्रयलारजोंबाबो बिदिनो माने ओंख्रि जानाय जायो आरो मालाबा सबाइबा मालाबा अनला। बुहुदानो माने जानो बायो ब्रयलारजों, ओमफ्राय आं जेबो मोना आरो। आं माने बेदरखौ दै गुदुंजों संख्रिजों बिदिनो माने सोमो आरो। दै गुदुङाव संख्रि होनानै आं ब्रयलार बेदरखौ बिदिनो सोमो, होमबाना एसे राफोद जायो। ओमफ्राय साननैफोरबाबो जों फ्रिजआव दोनना जानो हायो, जेबो मोनामनाय मोना। बेयाव आं दा बे सबाइ रुनायखौ होनोसै। बाबुनि थाखाय ब्रेड गरम खालामदो बाटार होनानै। गावनो बानायदो बियो। सिङाव बाटार आरो पियास होदो। मा बानायना जायो बेयो गावनि गोसो मथे। बिथिं आङो सबाइ होखांबाय, बिदिनो गोदौ होनोसै। सबाइ ओंख्रियाव होनो आङो नैबे मान दुन्दिया खानो फैदो। गायना होबाबो माने मान दुन्दिया थायानो दे, थैलांबाय थायो। बेबो खैदिनमाननि उनाव थैगोन। दा एसे रोदोमदो। मोनबाय आंनिया ओंख्रिया। साखिनायदोंमोन, गोथावथार जादो। उखैनाय मोनदों साहा लोंनानै। माने आंथ' ओरैनो सानजौफुआव खेबसे साहा लोंनाय जाखायो। जासिगोन साहायाबो एसे गोदौ होबावनि। साहा लोंसै दानिया नै थादो। लुइस लाइटखौ हो, लाइट होआबा एकदम खोमसि जायो। दाखालि नङा, बे थाया मिया रुनायमोन। बिनिफ्राय आं हारसिंसो जायोना नै। माने जानायफोरा जोंनिया बिदिनो जायो। माने माखौबा आं हारसिं जायो, बिनिफ्राय माखौबा गथ'आ जाया, माखौबा हासबेन्डआ जाया। बिदिनो माने थरसेमोन आरो। बिदिनो रुनानै माने आं एसे जागासिनो माने फोजोबनोबो हाया। ओमफ्राय दिनैबो बिदिनो आरो गरम खालाम जाबाय। ओमफ्राय सेवखाया नालाय फ्रिजआवसो दोननाय। दा बेजोंनो आं साहाखौ लोंनोसै। साहाखौ आं बिराद मोजां मोनो जानो, आरो गाइखेर साहाजोंथ' बांसिन मोजांसिन जायोना। साहा लोंखांबाय, दसे बाहेरायाव जनो सानदों आरो। सिङाव बिराद गुसु। दा बेहायनो दसे जथ'नोसै बाहेरायाव। खायसे बिबारफोरा बारहोलांबाय आरो। नोंथांमोना आगोलनि सिगां होनाय भिडिअखौ नायदोंब्ला नुदों, आं नार्सारियाव थांनाय भिडिअ जे होदोंमोन बेखौ जुदि नायदोंब्ला नुदों आरो। बेहाय आङो माने बिबार फुलिफोर लाबोदोंमोन। ओमफ्राय बिनिनो खायसे माने देरसिन फुलिफोरा बारहोलांबाय। माने इमान मोजां जायाखै आरो, जेरै बिसा बारनांगौ ओरै बिसा बाराखै। थेवबो माने एसे बारहोलांबाय आरो फांब्रैसो। बेखौनो नोंथांमोननो देखायनि। मा खिदों नोंसोरो? आंनि बिबारफोरा बेफोरनो। जेरै बिसा ओरै जानांगौ ओरै बिसा जायाखै आरो। आं माने हेपि नङा, बिराद गोसोआव दुखु मोनदों। आं माने बिबारफोरखौ बिराद मोजां मोनोना, बेनिखायनो माने मोजां मोनाखै आरो। दाथ' आरो बिफाङाथ' मोजाङैनो दङ, नाथाय मोजां माने जानांगौ बिसा जायाखै। इमान हासार होबाय मा होबाय, थेवबोसो एसे फांगास नांजोबदों। बै फांसेयाथ' जा मोजां बारखादों। ओमफ्राय आं बिदिनो माने सान्दुङाव लांलाय लाबोलाय खालामोना, बेहाय बारा सान्दुं नाङा। बे उसुन्दायाव 1.5 घन्टासोल' नाङो, बेनिखायनो सान्दुङाव लाङो। बिदिनो लांलाय लाबोलाय खालामनायावनो बोरैबा आखाइ नांनानै बियो माने माबादों आरो, एसे बोरैबा जादों बेनि थाराया। बेनिफ्राय आं बिदि सापर्ट होना दोनदों। नैबेबोथ' फांनै, बेनिफ्राय नैबे फांनैलायनो बारनै, बेनिफ्राय बै मोनसे फैबावदों। नैबेबो मोजाङैनो दङ आरो। ओमफ्राय थेवबो फैगोन ना फैया, आं माने बिराद देरि जानाय बिदि मोनदों। गोबाव, बेयावबो मोननै गासैयावबो मोननै लासै फैबाबो जायोमोन आरो। नैबे फांसेया बयनिख्रुइ गाज्रि अबस्था। पुरा माने फांगास नांजोबनानै माने गोसोम खामसाबनाय बिसा जाजोबदों। आं बेहाय निमनि दै स्प्रे मारिना होदों आरो, न'आवनो बानायनानै। दा माने बारोना बारला मिथिला आरो। ओरैनोथ' बारनै बारखाना दङ। बेखायनो माने गोसोआ माने हेपि नङा। होबावबाय आं नोंथांमोननो। नैबे बेबो बारहोलांदो। एखेलगे लाबोनायमोन आरो बियो। बेथ' बिराद थाबनो बारो, सेल्फिया बिराद मोजांखा। ओमफ्राय नैबे आंनि थांनाय बोसोरनिनो बेगरनिफ्राय फुलि बानायनाय। माने एबार फुलिफ्राबो थैजोबदों, माने गायखांनानै मोजाङैनो देरो आरो हेल्दि जायो। बिनि उनाव हारसिंनो मानि थाखाय बोरै थैलाङो मिथिया, बुहुद फुलि बिदिनो थैलांबाय।
बिराद मोजां नुखायो बेबो फांनै फांथामसोआनो थैबाय बेखिनियानो आरो बारनाया ओमफ्राय नैबे एखे लोगो लाबोफानाय बिराद फिसा फिसामोन बेयो फुलिया ओमफ्राय दा बिदिनो एसे गोबाव नांगोन बारनो दानिया फैलायबाय आङो जोंनि मैगं थिलियाव मैगङाबो जोंनिया मिन्थावथावसो रानस्राबजोब्बाय ओमफ्राय बेनिनो दुन्दियाफोरखौ एसे थुना जायो आरो दुन्दियाखौ एसे मोनजाबाय बेनिफ्राय नैबेबो बारहां माने उनाव आं बारखांनाबो देखायगोन नोंथांमोननो बेनिफ्राय दा बारहांबो देखायनाय जाबाय बेखौ आङो नैबे बेहाय लाबोदों आरो मानोना बेहाय माने बिराद सान्दुं नाङो ओमफ्राय बे प्लाननि थाखाय बिराद सान्दुं नांखागोन सान्दुं मोनाबा बे बारा दा बारसिगोन बेफोर सब काटिं खालामजोबनाय गोजा दे थांनाय बोसोरनिनो आं माने काटिं खालामनानै गायनाय बारा कालार गैया नोंथांमोना नुगोना उनाव नैबेबो बारहां बेबो फैहांबाय ना फैथ'वाखैसोथाय फैहांबाय नैबेथ' फैथ'वाखै बेखौबा खेबस'ना होदों होमबाना माने थुबजा जायो बेखिनियानो ओमफ्राय नै मैगंफोरा गासैबो रानस्राबजोब्बाय जोंनि बे हानि कालारा ओरैनो आसलते गोजा अरेन्ज कालार बायदिसो नोंथांमोनाथ' मोनथिखागौ गुवाहाटिनि हानि कालारखौ बिनिफ्राय बेहाय माने हाखौ खोनाय जादों आरो बिदिनो बाला आरो हा मिक्स माने बालाबाबो बिराद गुरै मोजांथार हा बाला आरो हादो मिक्स गुरै मोजांथार आरो नै दांनो बिनि थाखायसो गुफुर नङाब्ला माने हानि कालाराबो बेनो जोंनिया गोजायानो दङ जि गोबाव जिरायखांना फैबाय आङो बिनिफ्राय दा ओंखाम जानोसै आरो फुदुंखांजोब्बाय एसे फुदुंनांगौ जायो नालाय गरम दिनावथ' आं फुदुङा ओमफ्राय दा जानोसै बाजा होलांबायानो बेहाय लाबाय आङो नै मुला आरो बिलाहि एसे हाना लाबाय बिनिफ्राय पापर नैबे बिन आलुनि भाजा आं हालदै होलायाखै आं माने गेजेर गेजेर हालदै होआ आरो बिनिफ्राय नैबे ओंख्रिया ओमफ्राय बाबो नै पानिपुरि मोननै माने पानिपुरिजों जाग्रा पुरिखौ एवना होबाय बिनिफ्राय नैबे ओंख्रिनि बेदरखौनो आं एसे पिस मोननै फ्राय खालामना होदो बे माने ओंख्रिखौ जानो नागिरा बिनिफ्राय पापर जानोसै जों दानिया सान्दुङाव दङ र' ओंखाम जाखांनानै एकदम सान्दुङाबो थांसिगोन बारा गोबाव थाया जोंनियाव थांहांबायानो ओमफ्राय नैबे खनाथिं दंफैयो आङो आरायतासोआवनो थाङो जोंनिया सान्दुङा एकदम जाखांनानै बासन ओरि सुनायावनो आंनिया फुरा सिजोबोना ओमफ्राय गोजांफिनो दा रुम सिङाव हाबैसिगोन दसे थाथ'नि खामानिबो गैथ'ला स्र' जाजोब्बाय दसे बुहुद गोबाव आङो बिसिनायावनो दंमोन बिदिनो उन्दुलाखै आरो ओमफ्राय ओरैनो बिदिनो मबाइल नुथुबाय थादोंमोन बिनिफ्राय दुकानाव थांबाय फैबाय दा खोमसि जाबायानो साहाजों जानो अरिअ केक बानायनो नागिरदों र' आं बुहुद गोबाव जाबाय बानायनो बासो गारदों बेनिफ्राय जानोबो लुगैदों गुरा खालामनानै लाखाबाय आङो बारा बुरजा नङा पेकेटनै गाइखेर होनोसै सिनिसो होखादों ओमफ्राय आङो मालाबा सिगांफोर बानायबा गेजेर गेजेर सुजिबो होफायोमोन आरो गोथाव मोनजायो बेनिफ्राय आं दिनै जेबो सुजि होफाला बे पेकेटनैल' बेजोंनो बानायनोसै बेहाय आङो संख्रिखौ गरम खालामग्रोनि बयबो मिथिखागो बेनिफ्राय आङो माने गेजेर गेजेर बिदि संख्रि होनाबो बानायो बिनिफ्राय कुकारावबो बानायबा मालाबा सारायावबो बानायो संख्रि होलासिनो ओमफ्राय दा आंनियाव संख्रि थानायखाय आं संख्रि होनि केकआ जाबाय जोंनिया नै बिनिफ्राय नैबेखौ हारसिस बायदि बेयो बेखौ सायाव होनोसै गथ'फोराथ' बिराद मोजां मोनखायोना ओमफ्राय दसे फ्रिजआव दोनगोन आं स्प्रेड खालामना होनांगोन स्प्रेड खालाम बिनिफ्राय बिथिं पपकर्न जाबोदों ओमफ्राय साहा बानायगासिनो जाबाय बेखौ फ्रिजआव सोना दोनथ'नो दसे सोला होलांगासिनो गथ'फोरा बिराद मोजां मोनखायोना चक्लेट केकआ नै बिराद मोजां जाखादों ओमफ्राय नै पपकर्न लोंसै जोंहा दा बेलासिनि साहखौ जाखांबाय साहा लोंखांबाय केकआ बिराद मोजां जादोंमोन अरिअ केकआथ' गोथाव जाखायो आरो चक्लेट सिराप होनायखाय साबसिन जादों आरो जानो दा हराव संनो गोनांबो जेबो माने संलायनो गोनां जेबो खामानि गैया आरो दहायनियानो थाखाजोबदो बेनिफ्राय दा हासबेन्डनाव आं सोंहरनोसै मा जागोन मालाबा माने रुटि बांसिन जानो मोजां मोनो बे हराव ओमफ्राय जों रुटिखौनो जायो आरो बांसिन थेवबो दा साननैसो ओंखाम जाबाय थानाय जादों बेखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो बारा गोलाव खालामला आङो फोजोबनोसै आरो जायफोर नोंथांमोना माने जोबजासिम नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय